सा खामनगो सामखाय तंनाय खरकजा तिप्रासानि मटर साइकेल हायकेबा बाइक तिनि पार्किंग तनमानि अ पार्किंग तनमानि न तिनि साबोजानि फायै सामुं क्षेत्रा खायनै रकबाय तिनि साइकेल खिक्लायै सबाय कालांजाकमानि ककमा अम्पि सि चिहाबा नक सा खामनगनि पातिमुरक नक खनावै न अम्पि पुलिस नायमाथां हाबानकनि बिसिंथि पुलिस रक बाहायनो फायनै फैमानि बेलायनो अबाक जाजाक ताम खायनै सितिनि अबक कलाय खांके त खाकजा दिगिसि स्पट नै खांनि त स्पट nya ताम खेसे रमलायसिनै हाहिनै न तिनि बेलायनो वाना मा सिंसा वाना लायजाक हायकेबा खा दुलायजाक तिनि अ पुलिस नायमाथां रक बाहायनो चिनि अम्पि सेछि हाबानक सामुं तांनाय हायकेबा सेबक खायनै रकनो सानो तिनि सामुं क्षेत्रा खायनै रक फियगलेया तामबा अंखा अतिप्रा हासदेवा हाहिनै न तिनि पुलिस नायमाथां रक बाहायनो वाना लायजाक अम्पि सा खामनगो सामुं खायनै हायकेबा सेबक खायनै तिनि सामुं क्षेत्रा तांनाय रकबाय साइकेल हामिया खायकालांजाकनाय सबाय सुक्रुप खायजाकनाय तिनि नखाबायै हिलिकमानि हाय खा हिलिकजाक ताम हंके बतिनि साइजं हरथुक सालथुक लायसनानि नांगो सेछि हाबानगो सामुं खायमानि सा खामनग्रगो सामुं खायमानि हंके हरसुक सालथुक लायसनानि नांगो फियाबा आनि साकाव तामबा अंनो अबवन तिनि बबहायनो ककाजारजाक तिनि नायमाथां हाबानकनि बिसिंथि अबाहाय सामुं क्षेत्रा खायनै रकनो क्राक माजरारिनानि बागैनो बबहायनो तिनि सामुं क्षेत्रा तांनाय रकनो क्राक माजरारिनानि बागै ककाजारजाक अ सामुं क्षेत्रा खायनै रकनो ताम केसे रमलायसिनै हायहेनेनो तिनि ब बेलायनो नखाबायै खा हिलिकमा हाय खा हिलिकजाक दिन फायरो साल फायरो अतिरिप्रा हासदेव तंकजांसे फायलिया ताइसे तुंफ्लामा फायरो अबाहायकेनो मांपलि कासावै फायका अम्पि सेछि हाबानगो खरकजा सेबक खायनैनि मटर साइकेल बखकजाकमानि हायकेबा खिक्लाय सबाय सुक्रुप खाय कालांजाकमानि सामुं क्षेत्रा खायनै रकबाय बसकांनि मांपलि उनाव सावै मानाय ब्रकनि सेछि हाबानगो सीसी कैमरानि बिसिंथिनो तिनि सामुं क्षेत्रा खायनै रक साबक खाय अबब सायमानाय हायहिनै न तिनि अरननि सेबक खायनै ककाजारजाक पुलिस नायमाथां रकनो अफायदायके नायनै